खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होना लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै गुजरातआव गिख्रंथाव जाथाय स्कुटि सालायलांबाय थानाय सासे आइजोनि जिउ गोमाबाय आरो साब्रै सुबुङा गोब्राब जोखोम जादों होनना मोनथिनो मोन्दों जाथायनि सायाव मोनथिनाय बायदिब्ला सासे ल' स्टुडेन्ट 20 बोसोर बैसोनि राक्सित सरासिया मुंनि लाइमोना जौ फेनानै हमथाख'हायै गोख्रैथिजों गारि सालायनानै लामायाव जायखौनो मोनो बेखौनो सौख्रांलांदों सासे स्कुटि सालायनानै थांबाय थानाय आइजोखौबो सौख्रांनानै जायगायावनो जिउ फोजोबदों होनना मोनथिनो मोन्दों बिनि अनगायैबो लामायाव साइकेल सालायलांनाय थाबायलांनाय सुबुंफोरखौ सौख्रांना गालांदों बेफोर जाथायखौ खालामनानै गुजरातनि लामायाव ओंखारनानै जौ फेनाय लाइमोना हरजिखाव बुंदों एनादार राउन्ड मोनथिनाय बादिब्ला जाथाय खालामग्रा लाइमोना उत्तर प्रदेशनि थागिबि गुजरातनि बाड'दरायाव पिजिआव थायोमोन ल' फरायगासिनो दंमोन होनना मोनथिनो मोन्दों बांद्राय जौ फेनानैनो बे जाथाया जादों होनना मोनथिनो मोन्दों जाथाय खालामग्रा ल' स्टुडेन्ट राक्सित सरासियाखौ पुलिसआ खाबाय नर्थ बङाइगाव पुलिस स्टेशनाव दुंहाव थासारि दाय गैयै सुबुंखौ हमना लाबोनानै देहायारि गोख्रों साजा होनायनि अजद बालेश्वर मुंनि सुबुङा SBIनिफ्राय 2 लाख रां दिहुनना लाबोदोंमोन रांखौ महेश ठाकुरनि सिलननि ड्रयाराव दोनथ'नानै फेसाब खालामनो थांदोंमोन फैफिननानै रांखौ लानो नागिरब्ला राङा ड्रयाराव गैला जाउनाव नर्थ बङाइगाव पुलिस स्टेशनाव एजाहार होयो पुलिसआ नायबिजिरनानै राजेन्द्र रय मुंनि सासे टेम्पु ड्राइभारखौ सन्देह खालामनानै हमना लाङो राजेन्द्र रायखौ मोब्लिब शट होनानै गोख्रोङै देहायारि साजा होनानै देहा फाहामसालियाव लांनो गोनां जालायनाय थासारि खालामदों होनना गोख्रों अजद होदों राजेन्द्र रयनि नखरा लोगोसे गामिनि रायजो राजाया पुलिस स्टेशनाव थांनानै दुंहाव थासारि सोमजिहोनायखौ नुनो मोन्दों बिथांमोननि अजद जाय सिलननि ड्रयाराव रांखौ दोनथ'दोंमोन बे सिलननि बिगोमाखौ हमनायनि सोलाय दाय गैयै सासे टेम्पु सालायना जाग्रा सुबुंनि सायाव इनाय खालामनाय जादों होनना गोख्रोङै अजद दैखांदों नखरजों लोगोसे रायजो राजाया बिटिआर सोरखारा गं 8 माइक सेट आरो गं 18 साइकेलफोर राननानै होदों मैया सान्तिपुर ब्लकआव EM रनजित बसुमतारिया गं 8 माइकफोर आरो गं 18 साइकेलफोरखौ राननानै होदों बे अनसुंथाइखौ मोननो हानानै गोजोननाय फोरमायदों मुलाम्फा मोनगिरिफोरा मैया हलिनि समावनो मुगैथाव गाज्रि खामानि मावनानै हमजाबाय पुलिसजों 10 बोसोरनि सासे हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामदों 65 बोसोर बैसोनि सुबुङा मैया हलिनि समाव गथ'फोरा लोगोफोरजों जयै हलि गेलेबाय थादोंमोन गथ'नि बिमाया उपेन बरा मुंनि नखराव गाइखेर लायनो थिनहरदोंमोन गथ'खौ बिमानि थिननाय बादिनो गथ'आ लोगोफोरखौ लाफानानै गाइखेर लायनो थांदोंमोन उपेन बरानि नखराव जेब्ला उपेन बरानि न' मोनहैयो 65 बोसोर बैसोनि उपेन बराया माखासे गथ'फोरखौ बाहेरायावनो थाथ'नो होनानै 10 बोसोर बैसोनि गथ'खौ न' सिङाव हाबनानै गाइखेरखौ लाना थांनो थिनो बे समावनो खालामबाय जिनाहारि गथ'आ न'आव थांनानै गाबबाय थाहैनायाव गथ'नि बिमाया सोंथाबबाय थानायाव गथ'आ खोन्थाना लादों आंनि सायाव गाज्रि खामानि मावबाय होनना बे इनाय गाज्रि खामानि मावग्रा 65 बोसोर बैसोनि दुथां लंपट उपेन बराखौ पुलिसआ खाबाय बे जाथाया बकाखात रजाबारियाव जादों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गा 57थि बोसोरसालिया जथुम्माया थांनाय 13 मार्चनिफ्राय जागासिनो दिनै 3थि सान मैयानि सानाव आसाम गौरब बान्था मोनगिरि बारलांफा नार्जारिखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों पद्मश्री बान्था मोनगिरि प्रफेसार अनिल बर'खौ बरायनायजों लोगोसे मान बावदों साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि अरन राजा बसुमतारिखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि सेल्फ मेड रानि बर'खौ बरायनायजों लोगोसे मान बावदों बिथांमोननि अनगायैबो जथुम्मायाव सफैनो हानाय गोबां माननि आलासिफोरखौ नुनो मोन्दों बिथांमोनखौ बरायनायजों लोगोसे मान बावनायखौबो नुनो मोन्दों बे जथुम्मायावनो बायदि रोखोमनि गेलेनाय बादायलायनायफोरखौबो नुनो मोन्दों भलिबल बादायलायनाय देंखो मु 1, 2, 3 बादायलायनाय बायदि बादायलायनाया जागासिनो दङ दासिमनि थाखाय बेसांखिनियानो थेंक इउ सो माच रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय थेंक इउ सो माच